समाव आंनो सुरु खालामनायमोन जे बिपिएफ खौ दावदै खालामनांगौ माने दावदै गला खालामनांगौ बेयो बाक्सायाव जागायजेनबाय मुसलपुराव जागायजेनबाय होननानै आरो दिनै बेनिनो गमामा फिथाइ अर्थात सार्टिफिकेटआ जय मुसाहारि बिथाङा होबाय बाक्साया जिर' जाबाय बेवहाय सासेबो बिपिएफ गैलिया खारन जय मुसाहारिया सासेल' एमसिएलए दंमोन जायनो बाक्सायाव बिपिएफनिमोन बिथाङाबो दिनै जोंजों इउपिपिएल दोलोआव प्रमद बर' बिथांनि साननाय आरो मावनाय खामानिखौ मोजां मोननानै दिनै बिथाङा जोंजों खामानि मावनो फैबाय आरो फैगौ दिनाव बाक्सायाव जे जिर' जाबाय बे खोथाया एकेबारे सार्टिफिकेटखौ जय मुसाहारिया होबाय आरोखि 3,000निबो बारा बिथांनि सापर्टारफ्रा फैदों आरो बहुत मानसियानो फैबावगोन मथथे सालबारियाव बे बाराव आं होनदोंमोन मुसलपुराव 50,000 भट मोनगोन खिन्थु दिनै आं मिथिबाय बेवहाय 60,000निबो बारा बे बारनि लकसभा इलेक्सनाव सालबारिनिफ्रायनो मोननो थांगासिनो दङ बे खोथाखौ आंनो दिनै जय मुसाहारि बिथाङाबो होनबाय आरोखि हाग्रामा महिलारि गैला आरो बिराद गिदिर खोथा दिनै आं नोंथांमोननि मिडियायाव बुंसै उइथिन दा 10 डेज नामखौ बुङा दे पि आखरनि सानै एमसिएलए सानैनि गेजेराव सासेया 7 दिननि गेजेराव जयनिं जानो थांगासिनो दङ आरो सानै एक्स एमएलए आरो 3 एक्स इएम बिसोर गासिबो उइथिन दा 10 डेज हाग्रामाखौ जोख्रबनानै जोदावना गारहरनानै जोंजों गासिबो फैनो नागिरदों आरो ब्रह्मआ अलरेडि जोंजोंनो दंखायो साननैसोनि उनाव बिथाङा जोंजोंनो जइन जानानै जोंजों खामानि मावगोन चन्दन ब्रह्मआ जोंजों खामानि मावगासिनो दंखायो आरोखि जयेन्द्र बसुमतारिया गोबां सम जोंनि हारिनि थाखाय खामानि मावखानाय सासे सोद्रोमा एमएलए जानानैबो बिथाङा खामानि मावबोदों आरो बिथाङा सासे राफोद माने दैदेनगिरि हिसाबै जोंनि इउपिपिएल दोलोआव सिनायथि जाखानायमोन बिनिखायनो बिथांनो मानगोनां मोनसे स्टेज बिथांनो जों होदों आरो जोङो बिथांनो टिकेट होखांनायनि उनाव जों जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि पृथ्वी नारायण देबमेस राजा बे राजानिफ्राय हाग्रामाया बहुत बुरजा बाख्रिसेनिफ्रायबो बारा फैसा लादों बेनिखायनो गावनि जि आगोमा लिडारफोर दंमोन खाम्फाखौ लानानै प्रमिला आब'खौ लानानै बिभिन्न नाम लाजोबला जोङो दा बै माखासे मानसिखौ थगायनानै बिथाङा पृथ्वीराज नारायण देबनिफ्राय बाख्रिसे समान फैसा लादों आरो पृथ्वीराज नारायण देबानो बिथांमोननि केन्डिडेट खोथा राजु नार्जारिया दोलनि बिराद गोरा सासे दैदेनगिरि आरो बिथांनि आखायावनो इउपिपिएलआ दङ साधारन मोनसे टिकेटनि थाखाय बिथाङा रिजाइन होआ खारन राजु नार्जारिया टिकेट रानग्रा मानसिसो गाव बिग्रा मानसि नङा बानसावनाय 100% खारन सेक्रेटारि सासेया टिकेट होग्रासो जायो टिकेट बिग्रा जाया बे खोथाखौ रायजोआ मिथिगौ वार्कारफ्राबो मिथिगौ बिथाङा टिकेटसो होयो बिथाङा लाग्रा नङा लेंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि डिपुटि चिफ बारग'नाय मानव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांखौ साननैसो सिगांनिफ्रायनो पृथ्वीराज देबमेस होननाय सासे बेक्तिया दिनै गाज्रि रावजों सोंखारिबाय थादों जोंनि बिपिएफ दोलोखौ बायदिसिना रावजों गाज्रि रावजों सोंखारिबाय थादों बिनि फिनजाथाय होनो थाखाय दिनै बे प्रेस मिटखौ लेंनाय जादों दा बेवहाय जोङो इउथ बिपिएफ हिसाबै आरो बिइउसिइउ हिसाबै जोङो थोंजोङै बिथांखौ सोंखारिनो लुबैदों जे बिथाङा बेबादि गाज्रि रावनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरो जोंनि डिपुटि चिफ बारग'नाय मानव गेदेर खाम्फा बरगयारिखौ जाहाथे सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थायो बिथांखौ जे गाज्रि रावजों अपमान खालामदों सासे जोंनि बिटिसि सोरजिग्रा हाग्रामा महिलारि सारजों आगदा आखि थाफानानै बिटिसिखौ दिनै जोनोम होबोनाय बे बिथांखौ गाज्रि रावजों रायबाय थादों आरो गावखौ पृथ्वीराज देबआ गावखौ राजकुमार बुंनानै जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जे बिथाङा जेरैखिजाया बिपिएफनिफ्राय टिकेट मोननानै इलेक्सन गेलेगोन बायदिसिना बुंबाय थादों नाथाय बिथाङाबो सासे माने जनसाधारन हिसाबै बा इन्डियान सिटिजेन हिसाबै बिपिएफ दोलोआव एमपिनि थाखाय क'क्राझार नाम्बार 1 एसटि समस्तिनिफ्राय बिथाङाबो टिकेट बिदों दा बे टिकेटखौ बयबो बिनो हायो आंबो बिनो हायोमोन बा सोरबा सोगोमसार सोरबा देरहासार बयबो बिनो हायो जोंहा नियम खालामना होदों मा जाय गेलेनो लुबैदों दरखास्त होनो हागोन दा बिथाङाबो गावनि दरखास्तखौ होदों हिसाबै जोङो बे केन्डिडेटसनि लिस्टसो बानायदों जों बेखौ पेनेलावबो लाबोखायाखै दा जोङो बिथाङा गावखौ केन्डिडेट जागोन मागोन होननानै दिनै हाग्रामा सारखौ बायदिसिना बुंनानै खाम्फा बरगयारि सारखौ बायदिसिना बुंनानै बिथांनि जे देहायाव बिथांनि सरित्रआव गाज्रि माने फुनदेरनानै बिथांखौ जाहाथे पाब्लिकफोरजों गाज्रि मोनजाहोनो हायो पाब्लिकफोरनिफ्राय जाहाथे गाज्रि इमेज बानायनो हायो बेखौ बिथाङा खायदा खालामनानै बायदि रोखोम रावजों बिथाङा सोंखारिबाय थादों दा दिनैहाय जों नायबाय थादों जोङो सालिजारि खालामबाय थादों जे जोंनि टप टु बटम बिपिएफआव जोंहा बुथ कमिटिनिफ्राय आराम्भ खालामनानै सेन्ट्रेल कमिटि दं दा बे साफ्रोमबो जोंनि क'क्राझार समस्तिनि
वार्कारफोर बा रायजो राजाफोर दिनै रावबो पृथ्वीराज मेसदेबनि मुं लायाखै जे बिथांनो टिकेट होयोब्लानो जे बिपिएफ दोलोआव माने रावबो भट होआ मा बिदि तृणमूल पर्यायनिफ्राय जों रिपर्ट मोननाय जादों गतिके बिनि नामानो दिनैनि बे पेनेल लिस्टआव फैखाया दा बिपिएफ दोलोखौ नागारनानै माने एक नम्बराव आंहा आंनि समस्थिनि रायजो राजानि जिथु आसा आकांक्षा बे आद्रा दंमोन नालाय खारन नोंथांमोना मिथिखागौ जाय गभर्नमेन्टआव थायो बिसोर सुबिदाखौ मोनो आङो गभर्नमेन्टआव गैयामोन बिपिएफ हान्जाया थ' आंनि एमसिएलए फान्डनि एलइडि फान्ड फैसाया एमसिएलए एलइडि फान्डनि परिमाना 50 लाख दंमोन आरोखि खिन्थु रुलिं पार्टिनि एमसिएलए मानगोनां एमसिएलएफोरा 10 crore लागि मोन्दों प्रत्येक फेसआव आरोखि आं सान्दों 10 कोटि करि जुदि प्रत्येक फेसआव मोनोबा 50 लाखनिखौ निसय बारा मावनो हागोन आं बिदि सान्दों आरोखि आरो माखासे जोंनि रायजो राजा आइ आफाफोरनि जिथु आसा आकांक्षा बे जेनेबा अरुण'दय पिएम किसानानो हक फिसा जिथु सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि जिथु अनसुंथाइ सोरां बिथांखि हमना ला आरो जिखिनि इउपिपिएल फान्डनिफ्राय जिखिनि मिसन भिसन डिक्लेयार खालामदों बेजों रायजो राजाफोरा निसय मोजां लाभवान जागोन आं सान्दों आरोखि खामानिया जागायदों गासिबो मोनजोबदों बुंनो नागिराखै आं जागायदों निसय जोंफोरा सहयोग खालामबा आरो गियाराप जाबावगोन आं सान्दों आरोखि नोंथांनि मथा मथि प्राय 3000 हमना लादो फैबावगोन आसा दं बेखौ आं आसा खालामदों बेखौ जों इउपिपिएल दलनि मानगोनां सिएम सारमोना बिथांमोनासो मिथिगोन हाग्रामा महिला साराथ' आंखौ बिफा गुरु हिसाबै आं मावनायबोदोंमोन खिन्थु आं बिथांनि गोसोखौ जय खालामनो हायाखिसै आरोखि आं बिपिएफ हान्जानि मावथि हिसाबै जिथु कर्मि मर्यादा जि मोननांगौ बेखौ मोननो हायाखिसै आरोखि आरो बे मर्यादाया एसे गोब्राबानो बिपिएफ दलाव आंखौ बिखंगतिखौ नुनो मोन्दों आरोखि जिहेतु नोंथाङा फोथायनाय दं नामा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकाराव फैनानै जौगानाय खामानि मावनो हागोन निस्सय खारन बे सरकाराथ' क'लिसन सरकार बे फैगौ 25 उनाव 30सिम थागोन थ' रुलिं पार्टियानो बेयाव डेभेलपमेन्टखौ मावगोन अपोजिसनाल बहाथो मावनो हागोन बे खुनु डाउट गैया आरोखि जिहेतु मैया क'क्राझार लकसभा एमपिनिफ्राय जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय मा फोरमायगोन बे बुस्थुआ बिथांमोननि दलीय मेटार आं बेखौ बुंनांगौ खोथा गैया आंनि खामानिया जाबाय मा इउपिपिएलआव फैबाय नालाय आं इउपिपिएलनि सान्थ्रि हिसाबै थैथां मावगोन आं बेखौ कमिटमेन्ट होबाय आरोखि गोजोन्थों कैंडल लाइटिंग एंड प्रेयार फर पीस माने शांतिनि थाखाय मानोना जोंनि एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रंजन दैमारी सारनि गाबोन सुप्रिम कर्टआव हियारिं दङ जाहाथे बे हियारिंआव मोजां रिजाल्ट मोनो बेनि थाखाय जों इसोरनि खाथियाव आरज गाबदों आरो बेनिखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों थांनाय फेब्रुवारि मासनि 13 तारिखआव मोनसे हियारिं दङमोन नाथाय बैखालि सिबिआइआ मास मोनसे थाखाय सम बेयार खालामनानै बिनानै लादोंमोन दा बे सिबिआइआ जिथु टाइम लादोंमोन सम लादोंमोन बे दिनै जोब्बाय गाबोन आरो सुप्रिम कर्टआव हियारिं दङ जों जिहेतु रंजन दैमारी सारनि जाजमेन्ट लवार कर्टआ जि जाजमेन्टखौ होदोंमोन बे जाजमेन्टखौ जों हाइकर्टआव चेलेन्ज खालामदोंमोन हाइकर्टआव चेलेन्ज खालामनानै हाइकर्टआबो बे लवार कर्टनि जिथु जाजमेन्ट बेखौनो बाहाल लाखिदों बेनिखायनो जों सुप्रिम कर्टआव चेलेन्ज खालामदों नोंथांमोना मा आसा खालामदों नैबे हियारिंनि गेजेरजों केसआथ' जोबनाय नङा खिन्थु जों बेलखौ जाहाथे मोनो बेल पिटिसन खालामदों बेलखौ जाहाथे ग्रान्ट जायो बेखौ जों आसा खालामदों जाहाथे सुप्रिम कर्टनि जितु बेल जों बेलनि गेजेरजों जाहाथे रंजन दैमारी सारा उदां अख्रां सिङाव फैनो हायो आरो रायजो राजानि खाथियाव फैनानै आरो समाजनि गेजेराव खामानिखौ मावनो हायो बेखौ जों मिजिंथिदों आरो আজি আমাৰ ফৰেষ্ট গাৰ্ড 612 জন এপইণ্টমেণ্ট দিয়া হৈছে ইয়াৰ ভিতৰত বহুতে আগতে কাম কৰি আছিলে আগৰ পৰাই তেখেতসকলে ফৰেষ্টৰ আমাৰ বিভিন্ন ৰেঞ্জত কাম কৰি আছিলে আৰু আজি এই 612টা পোষ্ট ৰেগুলাৰ কৰিবলৈ পাই আমি আনন্দিত হৈছোঁ যোৱা কেইবা মাহ ধৰি ইয়াৰ ওপৰত বহুত কণ্ট্ৰভাৰ্চি চলি আছিলে কিন্তু আমাৰ ফৰেষ্ট বিভাগৰ দায়িত্ব থকা ইএম ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়া আমাৰ কমিটি এটা গঠন কৰি দিছে ডক্টৰ বেলাউকে কাৰ্জী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আৰু সেই কমিটিখনে এই গোটেই বিষয়টো চালি জাৰি চাই পেলাই এটা ৰিকমেণ্ডেশ্যন দিছে আৰু ইয়াৰ আধাৰত আজি 612 জন আমাৰ
ফৰেষ্ট গাৰ্ডসকলৰ এপইণ্টমেণ্ট দিয়া হ'ল মই আশা ৰাখিছোঁ যে আমাৰ ফৰেষ্ট বিভাগত বহুতখিনি যিখিনি আমাৰ ৱাইল্ড লাইফ আৰু আমাৰ আছে নেশ্যনেল পাৰ্ক আছে আৰু ফৰেষ্ট আছে ৰেঞ্জ আছে এইবিলাকত প্ৰটেকশ্যনৰ যি কাম সেইটো আৰু ষ্ট্ৰং হ'ব কটকটীয়া হ'ব যোৱা কেইবছৰত আমাৰ যিটো ফৰেষ্টৰ বিভিন্ন বিষয়বিলাক লাহে লাহেকৈ সলভ হৈছে আৰু বিভিন্ন সমস্যাবিলাক লাহে লাহেকৈ সমাধান কৰিবলৈ সক্ষম হৈছে আৰু আমাৰ বহুতখিনি মেন পাৱাৰৰ অভাৱ আছিলে মেন পাৱাৰ শ্বৰ্টেজ আছিলে এইকাৰণে কিছুমান সময়ত চোৰাং গছ কাটা কিছুমান সময়ত কেতিয়াবা পজিং কৰা চোৰাং চিকাৰীয়ে হত্যা কৰা এই কামবিলাক চলি আছিলে কিন্তু আজি আমি খুব ষ্ট্ৰংলি এই বিষয়টো হাতত লৈছোঁ ইয়াত কোনোবা চোৰাং গছ কাটাই হওক বা কোনোবা পজিং কৰাই হওক এই কথাবিলাক খুব চিৰিয়াছলি লোৱা হৈছে আৰু সেইকাৰণে আমি এইখিনি মেন পাৱাৰ পোৱাৰ পিছত আৰু ইয়াৰ লগে লগে আমি অসমৰ পৰা আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত ইতিমধ্যে আমাক কামাণ্ডো পঠাইছে সেই কামাণ্ডোসকলো আমাৰ ইয়াত কাম কৰিব আৰু বেটেলিয়নো ইয়াত আহিব চ' কুল মিলাই চবকো লৈ পেলাই আমাৰ ফৰেষ্ট গাৰ্ডৰ যিটো বিষয় সেইটো কটকটীয়া হ'বলৈ গৈ আছে মই এটাই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ এতিয়াও কিছুমান মানুহ এনক্ৰচ কৰাৰ মেণ্টেলিটিত আছে সেইসকলে যাতে ফৰেষ্টটো আকৌ এনক্ৰচ নকৰে আৰু যিখিনি ফৰেষ্ট আছে এইখিনি বচোৱাৰ কাৰণে বিটিআৰ চৰকাৰে এক কিঞ্চিতো আমি পিছুৱাই নাহোঁ এই ফৰেষ্টখিনি আমি যেনেকৈ নহওক ৰক্ষণাবেক্ষণা দিম কাৰণ এতিয়া আমাৰ যিটো গ্ল'বেল ৱাৰ্মিং এইটো যদি চাবলৈ যায় আমাৰ ফৰেষ্টখিনি আমি প্ৰটেকশ্যন দিবই লাগিব বৰঞ্চ ফৰেষ্ট আৰু আমি প্লেণ্টেশ্যন কৰিব লাগিব ইয়াৰ কাৰণে বিটিআৰ চৰকাৰত আমি প্লেণ্টেশ্যনৰ কাৰণে বহুতখিনি প্ৰগ্ৰাম ইতিমধ্যে হাতত লোৱা আছে এইখিনি আমি ৰূপায়ণ কৰিম আৰু নতুনকৈ আমি নতুন পাৰ্ক নতুন চেঞ্চুৰী ঘোষণা কৰিবলৈ ইতিমধ্যে প্ৰচেছত আছে আমাৰ ফৰেষ্ট বিভাগৰ পৰা কিছুমান আইডেণ্টিফাই কৰিছে যি অঞ্চলটো নতুনকৈ আমাৰ ৰিজাৰ্ভ ফৰেষ্ট হিচাপে বা নেশ্যনেল পাৰ্ক হিচাপে আমি ঘোষণা কৰিবলৈ গৈ আছোঁ মই আজি এই যিসকলে এপইণ্টমেণ্ট পালে তেখেতসকলকো মই ইতিমধ্যে অনুৰোধ কৰিছোঁ তেখেতসকলে ডিউটিৰ যোৱা সময়ত যাতে সদায় মনত ৰাখে যে তেখেতসকলে ফৰেষ্ট প্ৰটেকশ্যনৰ দায়িত্বত আছে ৱাইল্ড লাইফ প্ৰটেকশ্যনৰ দায়িত্বত আছে আৰু আমাৰ অঞ্চলৰ ফৰেষ্ট আৰু যি হেৰিটেজ আছে ৱাইল্ড লাইফ চেঞ্চুৰী এইখিনি বাচোৱাটো তেখেতসকলৰ দায়িত্ব गादबनाय नासयनाय बेखौ सहायनो हायैनि दिनै बिपिएफ दिनैनि मेक्सिमाम टु मेक्सिमाम लिडारफ्रा दिनै बिपिएफ नागारनो थांगासिनो दङ दिनै बिथां जय मुसाहारिया बिपिएफ इयुथ ग्रुप माबानि इयुथ सेलनि आफादगिरिमोन बिथांनि जा इनार्जेटिक यां माने स्ट्रं जि सानस्रि गोख्रों सानस्रिजों माहारियारि बादजों गावनि हारि गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ बोखांनायनि थांखिजों जाय राजखान्थियाव हाबदोंमोन बे सानस्रिनि बेरेखायै हाग्रामाया खामानि मावबाय थानायखाय बिथाङा दिनै सहायनो हायैनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल दोलोजों दिनै बाहागो लाफैनानै हारि सिबिनायनि थाखाय बिटिआर हालामाव शान्ति गोजोन आब्रुथि आरो खौसेथि गायसननायनि थाखाय गासैबो जाति जनगोष्ठीखौ गंसे नावावनो दैखांनानै गंसे दिङायावनो दैखांनानै गाव दिङानि लोरगि हमग्रा सासे माहारि सिबिग्रा फिसा हिसाबै दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैबाय प्राय 2500 बिपिएफ सापर्टारा दिनै बिथां जय मुसाहारिजों जोंनियाव जयेन जाफैदों बे जोंनि थाखाय मोनसे गेरेमसा हारि दानाय जा जोंनि बड'फा इउएन ब्रह्मनि सिमां बे सिमांखौ जाफुंहोनायनि मोनसे लामा बा सिन जिहेतु एक्जिस्टिं एमसिएलएआ फैनायाव माबायदि खहा जादों होनना फोरमायगोन बिपिएफआ जेब्लायबो बिसोरो जेबो जायाखै होननानैथ' बुंखागोन खिन्थु जय मुसाहारिल' नङा जोंनाव सिङाव गोबां लिडारफ्रा जोंजों कन्टेक्टआव दंगासिनो दङ आरो बिथांमोना गासैबो जोंनियाव फैनायनि लामायाव दंखायो आंथ' नोंथांखौ मोनसे इंगित होबावदों दिनैनिफ्राय दान मोनथामनि सिगां मोनसे बाथ्रा बुंदोंमोन खाम्फा बरगयारिया जोंनियाव जयेन जागोन गाबोन सबनिया खाम्फा बरगयारियाबो इउपिपिएल दोलोआव जयेन जायैनि खोथा गैया मानोना खाम्फा बरगयारिखौ दिनै बिपिएफआ हाग्रामानि दैदेननायाव सासे उन्दै गथ' गलदै गग्रा गथ'नो साबुत होनानै खाम्फा बरगयारिखौ दिनै बुस्रादगासिनो दङ गतिके गाबोन खाम्फा बरगयारिबो इउपिपिएल दोलोआव हाबनो थांगासिनो दं आं बुंबाय हाग्रामानि अनगायै रावबो बिपिएफनि लिडारा बिपिएफआवनो थानाय नंला
मानोना दिनै बिटिआरनि गासैबो रायजो राजाया जोंनि बिपिएफ दोलोखौ बड'लेण्ड हालामनिफ्राय गैया खालामनो थांगासिनो दङ बिथांमोनखौ कफिन होनो थांगासिनो दङ कफिनि जोबथा गाजोलखौ दोनायनिल' बाखिल'सै बे जोबथा गाजोलखौ दोनायनि थाखाय नोंथांमोना साननैसो नेबानो जाबाय बियो जोंनि हाइकमान्डनि सायख'नाय आरो जोंनि गासै दोलोनिनो मोनसे सायख'नाय गतिके दिनै बिथाङा जोंनि इउपिपिएल दोलोनि सासे स्ट्रं दैदेनगिरि गतिके जथायै जेब्ला सासे सुबुंखौ सायख'गोन बिथाङा बे हाबानि थाखाय फिट बेफोरबायदि बिथांखौनो जोङो दिनै दायित्व होनाय जायो गतिके जोंनियाव गोबां लिडार दङ मोनसेल' बिबाननि थाखाय साफ्रोमबो दैदेनगिरिखौ बा लिडारखौ होनो हाया सासेखौल' होनो हायो नंखायनो बिथाङा खाफाला गोरोबदों बिथाङा सासे गुबुन गुबुन मावथिजों लोगोसे बिथाङा सासे स्ट्रं मावथि नंखायनो बिथाङा टिकेटखौ मोननाय जादों जेनेरेल लिडार होनायनि बाथ्राया भुवा राव बे नंखाय राव खिन्थु मोनसे बाथ्राया सैथो मानसिया ओरैबायदि बयबो सिमां नुयो आरो सिमां नुयै मानसिखौ फाग्ला होनो गतिके सिमां नुनो रोंखानांगौ जों साफ्रोमबो लिडारानो सिमांखौ नुगोन आंबो एमपि जानो लुबैयो आंबो गिदिर मानसि जानो लुबैयो नोंथाङाबो जानो लुबैयो बे मानसिनि सिमांखा बे हास्थायनायखा गतिके हास्थायनाय बयबो हास्थायखादों बेनि गेजेराव सासे गोसो होनाय जायो गतिके मोननो लुबैनाया साभाबिक बेखौ लानानै जोंनि गेजेराव गुबुंले मोनसे थासारि सोमजिदों सोरबा बानसावनाय बायदि बिथाङा देरिजायदों बाथ्राया बिदि नङा जोबथि सोंलु हिसाबै नोंथांमोना जानो गोनां लकसभायाव बेसेबांसो भट मोनना देरहासार जागोन होनना फोरमायगोन जोङो 6 लाखनिफ्राय 7 लाख भट मोनगोन आरो जोंहा कन्टेस्ट गैखाया हाग्रामाया मा अबस्थायाव दङ बेखौ आं बुंनायखौ नोंथांमोना साबसिन मिन्थिखागौ नब कुमार सरनिया टिकेट